आंनि मुङा फार्दिनान्द बसुमतारी बे समबायनि नामा भुमका समबाय समिति आङो बे समबायनिनो मुख्य कार्यबाही आरो ओरैनो होनोबा सेक्रेटारि बेनि बिसायख'थियाव खुनु दावराव दावसि जायाखै बे भुमका समबाय समितियाव 2630 जन शेयार होल्डार दङ दा बर्तमान शेयार होल्डारा 1600 सिम थांबाय आरो बायरायाव मथा-मथि 300 जनसो दंबावो बेवहाय बे नमिनेशन होनाया बहाय बिसायख'थियाव होनाया जाहैबाय 30 जनमोन साब्रैया केन्सेल जादों आरो 26 जना इलेक्शनाव गेलेगासिनो दं बेनि गेजेरावहाय लेडि महिलाफ्रा हिनजावफ्रा सानै देरहानानै दङ आरोखि उइनार जानानै दं बेनि रायजो राजानो दिनैनि आंनि मेसेज जाबाय हरनाया जागोन सान्थि भाबै इलेक्शन जानानै थांबाय जेबो उसुबिदा जायाखै दे